हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनानै भुटानाव हाबनो मोनथारिया गल्ला जानोसै। हाय एभरिवान नमस्ते खुलुमबाय आंनि एसबी बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनो जाबाव। जों दिनै भुटान बर्डारनि गेरेजाव थांगोन। गेरेजनि जायगाया माबायदि जाना दङ नोंथांमोन दिन्थिगोन थौदो बिदिब्ला। Hah? Pernah tamu kuliah? Oh, mungkin. Oh, kalian yuk. Hah? Aku mesti jalan yuk. Hei, tamu. Kali kemarin kata Mumbai, gari ke dose rese ni gari aku belum jadi. Gari ke 5 minit rese ni rese खांनायनि उनाव थांसै नावमान जामुं जानोसै बिनि सिगां। लालमोन गल्ला से गल्ला नि गल्ला जानोसै गल्ला पानी बोतलान भी आधा लीटर ठंडा पानी गल्ला जानोसैयानो नै इहुद guys, menang balik. Saksikan. Bazar biasa. Jelas bazar ini, jelas. Ya, kan kopi. जों दा गेरेज मोनबाय ओमफ्राय बै ससे थांबानो गेट मोनसिगोन माने दा बेलासिसो बाजारा जायो दा जाया बिराद गरम ओरैबायदि गरम माने बुंनो आरोना जों दा फाइनालि गेरेज मोनबाय गेरेज मोननायनि उनाव जों जायगाखौ नायबाय दा फुं सम नालाय बाजारबो गैया दायो बेलासिसो दुब्लि बाजार जगौमोन दुब्लि बाजार जबा मानसिफोर होंगो नुगौमोन दाथ' सानजौफु टाइमसो जाबाय नालाय जों दा फैनानै लांदां सिबदांसो मोनदों आरो जायगाखौ अब्लाबो दिन्थिलांनोसै फैनाय भुटानावथ' जों सिगां फैबाय थायोमोन ओमफ्राय फैनानै जायगाफोरखौ नायनानै मोजां मोनोमोन हाबनानै हटेलफोराव फैनानै जानो लोंनो मोजां मोनोमोन दा ओमफ्राय जोङो फैदों आरो खुलिथारियाबो गोबाव जाबायना ओमफ्राय फैनानै भुटानाव हाबनो मोनाबाबो गेरेजखौनो नायना फैनोसैथ' ओरैनानै फैदोंमोन आरो ना ओमफ्राय दा गेरेजाबो रावबो गैया दखानफ्राबो गंफा गंनैल' खुलिदो मानसिफोरा बेलासिसो मानसि जायो गुलिबार जायो नालाय नोंसोरनो गेटखौनो खिन्थिलांनोसै दिनैथ' जेबो खिन्थिनो हाला जेबोआनो गैया माथो भुटानाव गेटखौ बारनानै थांनानै गासिबो भुटाननि सिनारिखौ दिन्थिनो हायोबालाय मोजां जागौमोन दा हाबनोनो होथ'वाखैबा बोरै हाबनो 23 सेप्तेम्बरनिफ्रायसो हाबनो होगोन होनना बुंदों नै गारिफोरा लाइन फाथिजोबना दङ अब्लाबो जोङो बाइकखौ सिगाङाव गारबोनानै थाबायनानै एसे नुथायफोरखौ दिन्थिनो नागिरदों गेटखौ नायनो थांनो र' गेटआवलासो थांनो होयोना होआ गारिफोराबो लाइन फाथिजोबना दं ट्राकफोरा सिगांफोराव भुटानाव फैनायाव जोबोद इन्टारेस्टिं मोनदोंमोन फैनानै हाबनानै जानो लोंनो एक टेनसन फ्रि जायगाफोरखौबो नुयोब्ला डेन्जार नुयो आरोना दा आगोलनि बायदि साननानै माबोरै जाना दङ जायगाफोरा होनना फैदोंमोन नायनो नाथाय हाबलाय ओंखारलाय बारा माबा गैया माल गारि थांलाय फैलायल' मोनो मानसि जोंनिखौ हाबनो होआखै इन्डियानिखौ
अब्लाबो जोङो गेरेजाव फैनानै गेरेजनि नुथायखौ दिन्थिना फैदोंमोन खिन्थु गेरेजावबो लांदां सिद्दां दखानफोरानो बेलासेबासो मानसि जागौमोन अब्लाबो फैनायनि फैनाय नोंसोरनो गेट खिनिखौ दिन्थिलांनोसै गेट खाथियाव फैदो र' सोरबासो रायगोन नामाब्रा दिखांनोबा होगोन ना होआ गेरेजखौ नायनो होनना फैदोंमोन दिनै ओमफ्राय गेरेजावबो रावबो गैया ओमफ्राय बेनि थाखायनो गेटखौ नायस्रांनानै थांनोसै आरो भुटानाव हाबनो मोनथारिया बहुद गोबाव जाबाय नालाय माबायदि दोङो जायगाफोरा नायनो फैदोंमोन माबायदि जाना दोङो खिन्थु गैया हाबनो होआखै जोंनि इण्डियानिफोरखौ हाबनो होआखै माल गारिफ्राल' थांलाय फैलाय जायो गावसोरनि मानसिया ओंखारो साफा सानै बिजनेसमेनफोरा खिन्थु फिसा बेलाफोरखौ ओंखारनो होआ दा जों थांसै जेबोआनो गैलाबा मा नायबाय थाबावनोसै भुटान बर्डार नायनो फैदोंमोन जोङो भुटाना खुलिथारिखाय बर्डारखौनो नायना थांसै सानदोंमोन आगोल भुटानाव फैबा बे भुटान बर्डार गेरेजावबो जोबोर इन्टारेस्टिं जायोमोन माने होंगो दोंगो मानसि माबाफोरखौबो भुटियाफोरखौबो नुयोमोन एसे इन्टारेस्टिं जायोमोन आरोना दा बन्द होनायखाय माने कभिडनि थाखाय बिसोरनिया दासिमबो खुलियाखै खैथा खाबा सुरेश दंसै gimana? Gimana? 10 rupiah. 10 টাকা তো দুটো দিছি Suresh sini जोंना जाला दांग ये सुरेशखौ लोंबाय जेबोखौ नुलाबा माथो खालामबावनो जाबाय हा खुसेर बिदैखौ लोंखांनानै थांसै जों दा खुसेर बिदैखौ लोंखांबाय खुसेर बिदैखौ लोंनानै देहाखौ एसे थाजिम खालामबाय आरो ना माने भुटानाबोथ' खुलियाखै ओंखायनो गोसोआव अखान्थि जागासिनो दं आरो जोंनि गेरेज भुटान बर्डार बाजार जायो बेयाव बाजारा माला जायो मिथिया खिन्थु बेलासे बाजार खला जायोमोन आरो ना दा जों बेलासे फैयासै फुङाव फैबाय बेनि थाखायनो लांदां टाइमा दा जोङो थांसै ओंखारलांनोसै जेबोआनो गैला आरो माने दंबावोसै 12 सुबह की भुटाना खुलियाखैबाबो जोङो गेरेजावनो फैदोंमोन आरो ना माने हटेलफोराव 2000सो गारना फैयो फाय खेबसे हाबैफै भिडिअ लानो थाखाय गेरेजाव ओरैबायदि इन्टारेस्टिं बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय अब्लाबो जेबो गैया अब्लाबो दिन्थिलांसै जोंनि बाजार बन्द बिसिनि बाजारखौ कथा लेकिन बन्द होते बेलासिसो खुलियो ओइ बाजार जायो हाबे न गैरेज में कोई नहीं है अभी हम जा रहे हैं वापस क्योंकि भूटान नहीं खुला है 23 के बाद खुलेंगे अलाउंस क्या है 23 में भूटान खुलेंगे तो आएंगे हम भूटान का मजा लेंगे भाई फिर हम घर में जाऊंगा यार ये इधर लोग भाई फोटो सोटो लाबाय जों दा थांनो ओंखारबाय लेट्स गो फटो लाखांनानै जों थांसै माने बेहाय जायगाया एसे मोजांमोन नालाय ओंखायनो एसे फट' लानानै जों थांसै थांनानै आलासिनाव हाबहैनांगोन जोंना आलासियाव हाबहैनानैसो न'आव थांसिगोन लेट्स गो
हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनानै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै माने 1 मिनिटबाबो नोंसोर नायदो 2 मिनिटबाबो नायदो माने जों मोनसे जायगायाव ब्लग भिडिअ खालामनो फैदोंमोन बोथोराबो गाज्रि आरो मोनसे प्रब्लेमनि थाखाय जों भिडिअखौ लाजोबनो हायासै 1 मिनिटबाबो नायदो 2 मिनिटबाबो नायदो थेंक्स